गोजोन सानजौफुनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ गासै रायजो राजानिसिम बावहरबाय। दिनै आं नै बे समाव उदालगुरि थांनो ओंखारदों। बेसेबा गोबाव जाबायमोन भिडिअ फैयैया आरो खामानियाव थाङैयाबो गोबाव जाबायमोन आं एसे। माखासे आंनि लकेलाव पार्सनेल खामानि थानायनि थाखाय गुबुनाव थांनो हायाखैमोन। खामानिफ्रा एसे पेन्डिं जानानै दंलाजोबोमोन। दा बेखौनो मावहैनो होननानै दिनै ओंखारदों आङो साननैनि टाइम लानानै। दा नोंथांमोननोबो बेखौ एसे दिन्थिलांबाय थानोसै आङो। स्टेसन मोनफैबाय, टिकेट लाखानोसै, बिनिफ्राय आरामसे नेबाय थानोसै। आरो आधा घन्टासो नेबावनांगोन ट्रेनखौ, दानो मोनफैथ'वाखै। बारा मानसि गैया दिनै, एकदम खमथार मानसिया। गहपुर स्टेसन नै बारा मानसि गैया दिनै, एकदम खमथार। मालाबा मालाबा खम जायो, मालाबा भिर जायो, दिनै खिन्थु खमथार नै। दा दसे उनाव सोरबा फैनोबो हागौ। खायसे खायसे खाथि खालानिफ्राय एखेबारे मा होनो नेट टाइमाव फैयो। ओरै थांगोन आङो नै, ओरैनिफ्राय फैगोन बे सानजानिफ्राय, मुरखंसेलेनिफ्राय फैगोन। डाइरेक्ट रङिया एक्सप्रेस बियो, रङियाव 6:30 बाजियाव मोनहैगोन। बे साननैसो आंहा माने मेगनाबो एसे उसुबिदा जागासिनो दं। मानो होनना बुङोब्ला मेगननि एसे बेराम जाबाय थादों एसे। बयनावबो फैसावदों बियो, गथ' गथाय बोराय बुरि बयनावबो जागासिनो दं। दा आंनावबो सानफ्रामबो बिदिनो बाइक साइक सालायबाय थानाय जायो नालाय। आरो मानसिफ्रा बुङो माने बे बेमारा माने सोरनावबा जानायाव मेगनाव नायफ्लांबानो नायदेरबाय थाबानो जायो होननानै बुंदों। दा आंनि लोगोफोर माखासेनावबो जादोंमोन। दा खिजानि बेफोरनिफ्रायनो बारस्लायबाय खोमा आंनावबो। माथो खालामबावनो, दा जेखियानो जादोला जानायाथ' जाखायो नङा होमबा, मोनसे सम फैयो। दा नोंथांमोना जायफोरनाव जायाखै एसे एलार्ट जानानै थाबानो जाबाय, जाहाथे जाया। जायैनि सिगाङावनो मुलि सुलिफोर एसे होखानानै रेडि जानानै थाबानो जाबाय। पेन्डिं जानाय खामानिफ्रा जाहैबाय जोंहा BKWCनि चिफ सार आदा मिहिनीश्वर बसुमतारीनि माखासे रिभलिउसनारि मेथाइफोर आरो माखासे बिदिनो मिथिंगायारि मेथाइफोरबो दङ। बेखौ माने आदाया गाव एसे अपारेसन जादोंमोन नालाय, बे अपारेसन जानायखाय माने खामानिखौ आवगायनो हायाखैमोन। गावबो गोबां गोबाव हस्पिटालाव थानांबाय, बिनिखायनो खामानिखौ आवगायनो हायाखैमोन। दायो देहाया एसे मोजां जानायलाय बिथाङा आंखौ खबर हरबाय आरो मावनो थाखाय बिथोन होबाय। दा आंबो ओंखारबाय दिनै नै। गासै मेथाइआथ' बिराद बुरजा दङ। हगारनो गोनां मेथाइआ खमसे खम 30-40सो दं खोमा टटेल मेथाइआ। दा आंनि बाहागोआव हगारजायैया दङदां 20सो दं बायदि मोनदों आङो। बेनिफ्राय आरो दा बारायबावदों, मेथाइ आरो हरदेरबावदों। गोदानै स्टुडिअ'आव दोंनै दंखायो आरो दा आङो लेटेस्ट माने दोंनै टिउन खालामनानै लाबोदों। आरो सिगाङाव ओरैनो फाइनाल खनखानानै माने मिउजिकखौ फाइनाल खालामाखैमोन। मिउजिकखौ फाइनाल खालामनो दङ, दा बेखौनो आङो मावहैनो ओंखारदों टंलायाव जोंहा अमर बिथांनाव दिनै। आरो बे अमर बिथांनाव मावखांनानै आङो गाबोन उदालगुरि हरिसिंगायाव आम्बागाव बे आदा आसाब दैमारिनि स्टुडिअ'आव आं फैगोन। बेनावबो माखासे पेन्डिं जानानै दं सिगांनि पुरुना प्रजेक्टआ। आरो दा गोदानबो बिथांनावबो आरो होबावगोन, गाइड होगोन। दा हानाय समाव नोंथांमोननो एसे दिन्थिलांबाय थागोन। मोनफैबाय, खारबाय नै ट्रेना जोंना। दा 5 बाजिसोआव मोनहैसिगोन टंला।
टंला मोनफैबाय नै दा नै स्टेसन मोनहां जादों खारगासिनो दं पानेरिनिफ्राय फैनाय गेट बियो ओरैनो ओंखारनो बयबो रेडि जादों जोबथारनायाव नै मोनबाय टंला मोनबाय नै टंला स्टेसनाव ओंखारबाय नै गोबां मानसि बिराद मानसि जाखायो टंलायाव नै एकदम होंगो दोंगो मानसि जाखायो बिरादनो एकदम होंगो दोंगोथार नै रिक्सावालाफोरजों एकदम माबाजों होंगो दोंगोथार बिराद मानसि सारियाली बरजला मिलनपुर सारियाली स्टाफ बेंक सर যাব যাব बोलो আজি टंला बन्द থাকে न औ शनिबाराव माने टंलाया बन्द थायो बिसिना ओरैनो सोरबा सोरबा खुलियो आरो गंफा गंनै बेलासिफ्राव किन्तु टटेलि दिनै टंलानि नगर समितिनि रुल्स मथे दिनै बन्द थानांगौ बिसिना दं आरो गंसे गंनै खुलिनाय नैबे जाबाय टंला टाउननि सारियालि आं ओरैहाय थांगोन लेफ्ट साइडजों किन्तु दायो राइट साइडजों मोनसे हटेल दङ बे हटेलाव आं एसे उखैनाय मोनदों एसे माबा मोनसे जाना लानो बे SBI बेंकनि सेराव गंसे हटेल दङ रेस्टुरेन्ट बेयाव लानोसै आं दा सफैबाय नै हटेल नन्दिनी मा होनो टंलानि फेमास माने बयबो जायो बेयाव गुबुन गुबुन दंबावो नाथाय थेवब्लाबो बेयाव आंबो हाबफैबाय थायो नै हटेल नन्दिनी मोजां बेयाव खोब मोजां सार्भिसाबो मोजां जानायफ्राबो मोजां बानायो चिकेन ड्राई राइस लाबोबाय नै ड्राई फ्राइड राइस बियो बेखौ जानानै ओंखारलांनोसै दायो आङो नै टंला कलेज सारियालि टार्निंआव मोनफैबाय अमरनि स्टुडिअ खाथियाव नै जोंहा अमर बिथांनि स्टुडिअआव नै रायजोफोर फैयै मोनफैलायबाय नै गोबाव जाबायमोन एसे मास मोनथामसो जाबायमोन नामा जाबाय मास मोनथामसो जाबाय मोनथाम मोनब्रैयानो जाबाय औ दैज्लाङाव माने टटेलि एसे अफ जाना थाथ'नाय बायदि जादों आरो माने आं फैयो आरो जेनेबा खामानियाथ' सोलिबाय थादों बिदि आरो दा एसे नायलांबाय थादो जोङो मा बानायनो नागिरदों खामानियाथ' फुरानासो नालाय जोंना हाबदों आं नै दा ओरैनो कारेक्सन खालामनोसै मोननैसोल' सोदोब दङ बेखौ कारेक्सन खालामना लानोसै दे ध्रुव हाथरखिफोरा हाथरखिफोरखौ जोब्बाय नै कारेक्सना जास्ट वर्डिं मोननैल'मोन चेन्ज खालामनांगौआ दायो जों एसे खोनासंनानै लानोसै
आंबो मिथिगौ जों बयबो मिथिगौ আছে বজাবলৈ আছে ইয়াতো আছে আছে गंसे सोमोनांथाव जोंनि सायनासालि नों मिथिगौ आंबो मिथिगौ जों बयबो मिथिगौ दुलाराय बुहुमानो गंसे